हेल' लोगोफोर, बेलासि समनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरबाय। दायो आङो बेलासिनि रादाब एबा बेलासिनि खौरांखौ नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लादों। नोंथांमोना फारि फारियै नायलां दे, जोबोर इम्परटेन्ट जागोन आरो मिन्थिना लानाया गाहाम। 1 नाम्बाराव नाय, सुप्रिम कर्टआ गासै हादरसानि रायजो बेंगिरिखौ ट्रेन आरो बासनि भाराखौ फ्रि खालामनो बिथोन होबायनो। माने जेनेबा बियो गासैनिबो थाखाय नङा दे, जेनेबा जों आसामाव थाखानाय मानसिया जेनेबा ट्रेनखौ ओरैनो फ्रियाव गाखोनो मोनगोन, बा आसामाव जों आसामनिखा मानसिया आसामाव बासखौ फ्रि गाखोनो मोनगोन बे नङा। माने जेनेबा आसामाव गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो फैनाय दंबा, जेनेबा बेनिफ्राय थांनाय गावनि हादराव जेनेबा मावहैनाय, जेरै जोंनि आसामनिफ्राय गोबां गुबुन जायगायाव खामानि मावहैनाय दङ, बैसोर बिथांमोननि थाखायल' बेखौ फ्रि खालामना होगोन आरोना। बिथांमोननि थाखाय जानाय, बिथांमोननि बास आरो ट्रेन बेखौ आरोना सुप्रिम कर्टनिफ्राय अर्डार होदों आरो मोनसे, बेखौ मा होनो, मोनफ्रोमबो हादरसानि रायजो बेंगिरिया बेखौ फ्रि खालामनांगौ होननानै आरोना। दाना 2 नाम्बाराव नायनि, आसामाव भाइरासनि महरा खमायनायनिफ्राय मानो बांबोगासिनो। नोंथांमोनाबोथ' नुखाबाय, आसामाव सानसेयावनो जेनेबा मा होनो 50 जन, 60 जन, 100नि बांसिन बेबायदि बारायगासिनो आरोना। नोंथांमोना दिनैबो नुबावगोन बेसेबां जादों नै। आसामाव दिनै बेलासिसिम 30 मोनदोंनो ना। दिनै बेलासि समावनो आसामाव 30 जन मोनदों दे। माने गलाघाट बायदि बायदिनिफ्राय मोनदों आरोना। सिगाङाव जा मोनदों बिदिनो, आं बेखौ होजोबासै, मानो नोंथांमोना नायबा नुखासिगोन। माने आसामाव दिनै आरो 30 मोनबाय। दा आङो 4:30 बे भिडिअखौ बानायदों, दा 4:30नि उनाव आरो मोनबावनोसो हागौ आरोना, बेबायदि। ओमफ्राय नायदो, जोंनि आसामाव गासै टटेल बेसेबां जाखोनो, 910 जन, मानो 910सिम बांहैबाय जोंनि आसामाव दे। ओमफ्राय बेनि गेजेराव 910नि गेजेराव बारग'बाय 103 जना दे। ओमफ्राय दासिमबो एक्टिभ जाना दङ जोंनि देहायाव बेसेबांनो, 800 जना। ओमफ्राय बै 910 जननि गेजेराव 4आ थैबाय जोंनि आसामाव दे। 4 नाम्बाराव नायलाय दाना, इन्डिया हादराव भाइरासनि मोनथाम मेडिसिन बा भेक्सिनखौ मानो आनजाद खालामनाय जासिगोननो। माने जोंनि इन्डिया हादरा मोनथाम मेडिसिन बानायदों दे, मोनथाम मुलि बानायदों आरो जोंनि इन्डिया हादरनिफ्राय। बे मोनथाम मुलिया दा जाजोब्बाय, ओमफ्राय बेखौ दायो माने आनजाद नायथ'वाखै आरो, आनजाद नायसिगोन। बे मोनथामखौबो आनजाद नायगोन आरो बेजों माबायदि जायो। दानिया 5 नाम्बाराव नाय, इन्डियायाव गासै 4,706 जन जिउ गोमाबाय, सिन जादों दे बे। 4,706 जन जोंनि इन्डियायाव जिउ गोमाबाय दे, थैबाय आरो 4,706। धेमालि नङा दे, जोंनि आसामाव दाबो 4ल' थैदों। नाथाय बेखौनो साननानै जोंनियाव माथो थैयाखै बिदि साननो नाङा दे। बोरैबा जुदि जानांगौबा जोंनियावबो गोबां जिउ गोमागोन। दा जोंनि भारत हादराव इन्डियायाव 4,706 जन मानसिया जिउ गोमाबाय आरोना। दा नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालाम आंनि चेनेलखौ, जुदि नोंथांमोना आंनि चेनेलखौ दिनैसो नायसनबायदोंबा आरो। बाय बाय लोगोफोर।